फेरेंगा बिथाङा सासे मेन्टेलियाम बिथांनि सोमोन्दै आं बुंनो थाङाखै गोबां जायगानि लामाफोरा दा हान्थु बारजासिम हाखर जानानै दङ प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिथांमोननि दैदेनगिरिफ्राथ' बुंबायानो थादोंना 2 बोसोरनि गेजेराव जोङो बिटिसिखौहाय बा बिटिआरखौ सुइजारलेण्ड बादि बानायगोन होननानै बिथांमोनहा बुंसोलायदोंमोन फोसावदोंमोन नाथाय जों दिनैसिम नुनो थाङाखै बेफोरखौ दा बे बाथ्राखौ जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा बुंथों। एपिबि राजखान्थि हानजाया 3 दान बारलांबाय दा बेबायदिनो दाब दाब जिल्लाखौ दाबोनायनि उनाव दिनै क'क्राझार जिल्लाखौ दाबाय मा फोरमायगोन बे बुंनायाव? दिनै जों बेयावहाय क'क्राझार जिल्ला वमेन सेल आरो इउथ सेलखौ दाफुंनानै लाबाय आरो जों बे कमिटियावहाय क'क्राझार ओनसोलनि बा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोन 6 ब्लकनिफ्राय जों गोख्रों मावथिफोरखौ मोननो हादों दा बेखायनो जों आसा खालामो जे फैबाय थानाय समावहाय एपिबि राजखान्थि हानजानि जानानै गोख्रोङै खामानिफोरखौ मावलांगोन होननानै मिजिंथिदों। नोंथांनि सासे दैदेनगिरि हिसाबै नैबे क'क्राझार जिल्लायावहाय मोनबेसे बियाबाव गेलेनो थाखाय थिरांथा लाना दं दिनैसिम? नङा मोनसे खोथा जाहैबाय दिनैसिमबो जोङो बिजाथिनि सम्पर्कै सावरायनाय जायाखै जोङो दायो ओरैनो बिजाथिफोरनिफ्राय जाय बिथांमोनहा इन्टारेस्टेड बिथांमोननिफ्राय जोङो आर'ज बिलाइखौ स्टार्ट खालामबाय गसाइगाव जिल्ला हिसाबै जोङो दा 7 बिजाथिया आर'ज बिलाइ होदों बेखौ जों मोननो हादों नाथाय क'क्राझार जिल्ला हिसाबै जों मोनथ'वाखै पर्बजरानिफ्राय मोनथ'वाखै आरो गुबुन गासै मोन 9 जिल्लानिफ्राय जों मोनथ'नाय जायाखै। दा फैगौ बिसायख'थि गेलेनो थाखाय नोंथांमोना जिथु थियारि जाखाबाय माबे मोनसे इस्युखौ लाना रायजोनि गेजेराव हाबगोन? इस्यु हिसाबै बुंनो थाङोबाथ' गोबां दङ दा जोंहा बारग' एनडिएफबिफोरनि इस्यु दङ मुंख्लं न'खरनि इस्यु दङ बेनिफ्राय डेभेलपमेन्ट दाथ' प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिथांमोननि दैदेनगिरिफ्राथ' बुंबायानो थादोंना जे 2 बोसोरनि गेजेराव जोङो बिटिसिखौहाय बा बिटिआरखौ सुइजारलेण्ड बादि बानायगोन होननानै बिथांमोनहा बुंसोलायदोंमोन फोसावदोंमोन नाथाय जों दिनैसिम नुनो थाङाखै बेफोरखौ गोबां जायगानि लामाफोरा दा हान्थु बारजासिम हाखर जानानै दङ बिथांमोनहाथ' बेफोरखौ नायसनाखै दा जोङो नुनायाव बेखौसो नुदों जे बिथांमोनहा सुइजारलेण्डथ' बानायाखिसै नाथाय गावनि न'खौ हले बिथांमोनहा सुइजारलेण्ड मडेलाव बानायनानै लाबाय। हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारिया मोनसे खोथा बुंदों गोबाव सम अमाबैसायाव थाबोनांदोंमोन ओमफ्राय जेब्ला प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार दानाय लोगो लोगो पुर्निमाखौ नुनो मोनबाय होननानै बुंदों बिथाङा ओमफ्राय दा पुर्निमा नुनो मोनबायबा नोंथांमोननि एपिबि हानजाया मानो जोनोम जाबावखो बिटिआरआव होननानै मा बुङो? फेरेंगा बिथाङा सासे मेन्टेलियाम बिथांनि सोमोन्दै आं बुंनो थाङाखै दा बे बाथ्राखौ जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा बुंथों बुङोब्ला बिथांनि सोंनाय फिननाया जागोन। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जिथु सायाजोंनो दाजानाय नैबे एपिबि राजखान्थि हानजाया दा बेहाय एनडिएफबिनि समयसानि बाथ्राखौ लानानै फिल्डआव ओंखारनायनि बाथ्राखौ नोंथाङा बुंबाय दा बेबायदि एनडिएफबिनि समयसाखौ लानानैनो हाबोब्ला गुबुन हारिनिफ्राय मदद मोनगोन होननानै सानो नोंथाङा? जों खालि बे एनडिएफबिनि समयसाखौल' लानानै नङा जोङो बिटिआरनि गासै थागिबि गासै हारि माहारि बिथांमोननि जे समस्या जोङो डेभेलपमेन्टनि खोथा बुंनाय लोगो लोगो बे गासैबो बिटिआरआव थानाय हारि माहारिनि खोथायानो फैयो जों दिनै सोलोंथाइ बिथिंनि खोथा बुंनाय लोगो लोगो बिटिआरआव थानाय गासैबो हारि माहारिनि खोथायानो फैयो लामा सामानि खोथा बुंनाय लोगो लोगो जों गासैबो बिटिआरनि रायजो राजाफोरनि खोथायानो फैयो दा बेखायनो जोङो सानाखै जे माखासे जोङो एनडिएफबिनि माखासे इस्युफोरखौ लाफानानै खामानि मावनो थाङोबाबो बेयाव जेबो जेंना फैनाय नङा बेखौ आं सानो।